मैया 7 सेप्टेम्बर 2022 जेराव एप्पलनि मोनसे लन्चिं इभेन्ट दंमोन जाहैबाय जेराव एप्पल आइफन 14 जों लोगोसे माखासे आरोबाव प्रडाक्ट बिसोर माने लन्च खालामदों जाहैबाय दा जों बिदिनो गासिबो मिथिखायो जे एप्पलनि जायखिजाया प्रडाक्टआनो बेसेबांबा बेसेन गोसा जायो ओरैनानै जायखिजाया बियो आइफनानो जा आइपेडआनो जा एप्पल वाट्सआनो जा जायखिजाया बेसादानो माने बेसेन गोसा जायो दा जों मेगनजों नुनाय बायदि खोमाजों खोनानाय बायदि एप्पल आइफना फैयै माने 14 सिरिज मोनफैबाय दा बिदिनो 13 सिरिजनि उनाव 14 सिरिजनि बेस्ट भेरिएन्टआ 80,000 रुपिसाव लन्च जायो ओरैनानै मिथिनानै मोनदों आइफन 14 प्र 1,30,000 आरो आइफन 14 प्र मेक्स जायनि बेसेना 1,40,000 ओरैनानै खोनानो मोनदों बेजों लोगोसे आइफन 14 प्र मेक्स जाय माने टप भेरिएन्ट 1 टेराबाइटनि इन्टारनेल स्टरेजआ 1,80,000 एबार माने आइफन 14 प्र आरो 14 प्र मेक्सआव माने 48 मेगापिक्सेलनि केमेरा होदों होननानै खोनानो मोनदों दा बिदिनो लन्चनि मथेबा लेटेस्ट चिपसेटखौ माने बेस्ट मडेलाव मोननाय जानाय नङा प्र मेक्सआवल' मोनगोन ओरैनानै खोनानो मोनदों दा बिदिनो मोनसे गोमोथाव नायनो गोनां बाथ्रा फार्स्टआवनो आइफना 3.5 mm इयारफन जेकखौ खोमानानै बियो ट्रेन्डआव फैदोंमोन आरो माखासे गुबुन कम्पानिसफोरा बेखौ कपि खालामनानै बिसोरबो खोमानो हमदो नेक्स्टआवनो चार्जारखौबो खोमाबाय आरो माखासे कम्पानिसफोराबो कपि खालामबाय बेजों लोगोसे दिनै माने खोनानो मोनदों दि आइफन 14 सिरिजआव माने फिजिकेल सिम ट्रे गैया ओरैनानै नोंथाङा जुदि बेखौ सालायनोबाथाय इ सिमनि प्रसेसजों नोंथाङा सालायनो हागोन